अफिसाव फैब्लानो माबा हान्थु सान्थु मावजोबनाय बायदिसो मोनबाय आं गिनायजोंनो। मानोबा गुरलुब गुरलुब मोनदों। मा जायो जासिगोन आरो। सोर मार बे रोना आरो बे रोनासो आंखौ कम्पिउटारनि खामानिखौ फोरोंगोन। हे इसोर बोरै जाबावगोन। हे इसोर आंनि हौवा रोनब्लाबो नोङो बेखौ थारलायैनो सोलायनानै सोरबा सेंग्रा खालामनानै हरदो। आयु बिखा गुरलुब गुरलुब मोनदों आं। आयु दरजा खेवदोंहाय मा सोरबा फैदों। सोर जाथागौ। हे इसोर बासायदो नोङो बासायदो नोङो बासायदो सोर बियो। हा हे गसाइ इसा मारसो दालाय मा जाबावनांगौ जाखो। दालाय मा जाबावनांगौ जाखो। हे गसाइ आयु दालाय मा जाबावनांगौ जाखो। बेनो मार। हे इसोर मा खालामबावनांगौ जाखो। हे गसाइ दालाय मा जाबावनांगौ जाखो। सानदोंमोन बेजों नुजाया। हे मा खालामबावनांगौ जाखो। दाबा बेबा आंखौ नुनानै मा सानदों। हे गसाइ सोरखौ लोगो मोनखो सानथ'वाखैमोन आं बेखौ लोगो मोनगोन आरो बेनो जामारगोन। दायोबा बिबा आंखौ मा सानदों। आंलाय दा बिजों माबायदि कम्पिउटार सोलोंबावनांगौ जाखो। आंलाय दा बिनो माबायदि कम्पिउटाराव लोगोसे थानानै बिनि खामानिफोरखौ फोरोंबावनांगौ जाखो। दा आंखौ फोरोंगोना बेनो। दा बिजों माबायदि फोरोंजानो। बेबा आंखौ नुनानै मा सानदों। दायोथ' फोरोंनांगौआ आंसो। दा बेखौ माबोरै फोरोंनो। बेबा आंखौ दा नुनानै मा सानदों। आंजोंबा फोरोंजागोन ना जाया। आंजोंबा रायलायगोन ना रायलाया। बेबा दाबा आंखौ फोरोंगोन ना फोरोंला। बेबा दा आंखौ नुनानै मा सानदों। बोरै रायलायनो आरो सारनो बोरै खोन्थानो जे आं बेजों सोलोंजाया होननानै। आंथ' बेखौ फोरोंनो हानाय नंला। दा आं फोरोङाब्लाबो सोर फोरोंबावगोन आरो सारनोलाय बोरै खोन्थाहैनांगौ जाखो आं बेखौ फोरोङा होननानै। नुनानैथ' जोबोर अनखांनाय मोनदों। इसा नोंखौ नुनानै दि आंनि बिखाया बेसे गावदों बेखौ आंसो मिथिगौ। दा आं जेरै जादों नोंबा बेबायदि जादोंना जाया। नोंखौ नुनानै दि आंनि बिखाया बेसे बायग्लिदों। आं जेरै जादों नोंबा दा बेबायदि जादोंना जाया। आं जेरै बिखा गावदों नोंबा बेबायदि मोनदों ना मोना। मानसिखौ नुनानैथ' जोबोर अनखांनाय मोनदों बेसेराखौ। बेबायदि बोरैथो थाबाय थाबावनो। बे माथो होब्लाबो आं खनसे माथो होना नायनोसै। बेबायदि बबा जानानै थानोसै नामा। बेसेथो हारसिं गोसोआव सानबाय थाबावनो। जियानो जाया बे आंखौ माथो होआब्लाबो आं खनसे होनानै नायनोसै। खोनासंलाय माथो समानसो जाबायलाय। बिदिब्ला आं साननाय बायदि बेबो साननानै दं। आं माथो होग्रोनो साननाया माथो समानसो जाबाय। बेबो माथो होदों। हयथ' आं जेरै जादों माथो होगोन ना होआ गिलु लाजिस्लु गोनो गोथो सानबाय थानाया बेबो बिदिनो जादोंदां।
अब्लाबो र' खनसे होना नायबावनि खनसे होना नायबावनोसै र' इसा नों बेयाव थोद साला समान समानल' जायो माथो आं जा बुङो बेबो बेखौनो बुङो आं बुंब्लानो बेबो समान जाफायो बिदिब्ला सानैनि गोसो आरो सानैनि साननाय गासिबो थिगैनो दङ आं जा सान्दों बेबो बेखौनो सान्दों आं जा बुङो बेबो बेखौनो बुङो खोनासंलाय मा जाबावनांगौ जाखो इसाजोंलाय माबायदि रायलायबावनांगौ जाखो आरो आंदे सोलायबाय बेखौ इसानो माबोरै खोन्थाबावनांगौ जाखो मा जाखो माबा एखे एखेल' जाबाय थाबाय मा होननालाय रायलायबावनो बे जायगानिफ्राय दलरै ओंखारलांनायानो मोजां जासिगोन आया माथो इसे ओंखारलांबायसो इसाया मानो आंजों रायलायासै बियो माथो ओंखारलांबायसो मानो ओंखारलांखो नों इसा जुदियाव जों सानैजों रायलायलायनो हायाखै अब्लाबो नोंखौ नुबाय थानानै गोजोननाय मोनदोंमोन नोंखौ नायबावगौमोन मानो नों ओंखारलांखो इसा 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 हा जोंनि बे अफिसाव सोर गाबखो आरे बे इसाया मा जाखो मानो गाबखो आरे ओ इसा मा जाखो अह मा जाखो बियो जोंनि अफिसाव माबाफोरसो प्रब्लेम मोनखो ना माखो बियो मानो बियो जेबो बुङालासे गाबनानै ओंखारलांखो अ मा जाखो खोथाया नै माथो नोंबो गाबनानैसो फैबाय ओइ मा जाखो आरे मा जाखो बिसोरो मा जादों सिगां इसे गाबनानै थांबाय आरो उन रोना मा दं मा खोथा आं जेबो हमनानै मोनला आया सानैबो रायलायलाङासै आंजों सानैबो गाबनानै थांबाय आंखौ नुनानैबो नुयै बायदि निस्सय बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे दं बेनिखायनोसो सानैबो गाबनानै थांबाय उनाव बिसार खालामसिगोन ओइ बिमा ओइ दै बिमा ओइ दै बिमा आफा मा जादों आफा हारे आफा मा जाबोखो हारे आफा नोंथ' अफिसावसो थांदोंमोन ना अफिसनिफ्राय मा जाबोखो आफा मा जादों नोङो बिहामजो फिसा नोंनि नोम्माया दङ ना नोम्माखौल' लिंहरदो आफा मा जाब्रबो र' आफा आं आइखौ लिंनानै लाना फैनि आइयाबा बहा दं मा जादों जामाय माबा सोरांस्रि नायलाय हनै आफाया अफिसनिफ्राय मा जाबोदों हा आफा मा जादों सोरांस्रि बिहामजो नोम्माखौल' लिंहरदो आं थैसिगोन खोमा हारे आफा नों बेफोर खोथाखौ मानो बुंदों हनै आफाया बहाथो नायलाय आयै आफाया मा जाबोखो अफिसाव थांनायानो हारे बिफा मा जाखो ओइ बिफा मा जाखो बिमा गेसआ बारा जाबाय गेस बेमारजोंनो थैसिगोन बायदि मोनबाय आं बिखा थुखोदों बिमा आं थांनानै थाखानाय नंला बिनिखायनो नों आयै आफाया मानो बिदि बुंदों बिफा नों जेबो जानो मोना नों आंखौ नागारनानै थांनो मोना र' आं डक्टर लिंहरनो र' नाङा बिमा डक्टर लिंहरनानै ओरैनो फैसा गारनो नांला नों खालि गथ' गथाय बिहामजो फिसौफोरजों अनलायनानैल' थादो हारे ओमफ्राय बेलाय मा जाबोखो माथो गाबनानैसो फैखो बेलाय बिहाबा मा जालायखो थांलाय थां खबर लाहै मा जाबोदों मा जायो जाबाथाय जाबाय सासेल' नङा गासै
मोनसेबा मोनसे जागोन जोंनि न'खराव। बिफा, हरखाबैनो नों माब्रै बिदि जाखो? थांलाय थां बिहामजो, फिसालाफोरखौ लिंनानै लायथां, जागोनायै। बिमा, थैनायनि सम जाबाय आंनि। आं गावखौ हमनो हाखाबाय। नों फिसाला सानैखौ लानानै आरो बिहामजो सानैजों अनज्लायनानै फिसौजो सानैखौ बजबनानै नों मोजाङैनोल' थादों। नङा बिफा, नों माब्रै बिदि साननो हाखो? नों माब्रै बिदि बुंनो हाखो? बिफा, नों नङाब्ला आंलाय बोरै थानांगौ जाखो? बिफा, नों जेबो जानो मोना, डक्टर लिंहरगोन। बिफा, नोंबो गोथाङैनो थानांगोन। बिफा, हरखाबैनो मा जानो हमखो नों? बिफा, नोंबो बिथिं आयदै उयदै, हनै बिथिंबो एसे मा जाबोदों? बिमा, इसा, मा जाबोखो आइ? अफिसाव थांनायालाय मानो गाबबोखो? फिसा, माबा मोनसे बुंगोन ना? मा जाबोखो नों? आयै, आं दे बुंदोंमोन ना, रोन होननानै। बै रोना रावबो नङा। बै रोना आंनि फिसाइ रोनानो। मा? बिदिब्ला बेनो मार? औ, जों सानैजों लोगो मोनज्लायबाय।